Hello everyone, welcome to back my YouTube channel. लोगोसे बयखौबो बरायहरनाय जाबाय आंनि बे गोदान भिडिअ'आव। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय ब्लग जागोन। दा आं थांगासिनो गौरां। Today first vlog, दिनै फार्स्ट ब्लगनि गेटआ बेनो। हाबबाय, ओरै स्कुल दं, ओरै बानायगासिनो। दायो आं हाबलांगासिनो सिङावहाय। गाबोन जागोन 8 थारिखआव बे साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि। ओरै नैबेयावबो किटसेन जागोनदां, ओंखाम संग्रा। ओमफ्राय ओरैजाय ओरै साजायजोब्बायानो नै फ्रायानो। आं दा थाबायलांगासिनो जे जायगायाव प्रग्राम जागोन बे जायगायावहाय। आं नोंसोरनो देखायगासिनो। दिनै नङा दायो प्रग्रामा, गाबोनसै आरो। बे साजायबाय आरो बे गौरां स्कुलसिम थांग्रा बे गौरां रड बियो। ओमफ्राय ओरै बै नुहुरनायानो जाबाय गौरांनि गिर्जा आरो बेयो, जायखौ जों गौरां मिसन होनबाय थायोना, बेनो आरो। ओरै दङ, ओरै थांबाय बियो गौरां स्कुल प्लेग्राउन्डआनो बेनो। दा मेन गेट हाबग्राया बेयावनो जागोन आरो। दैसो सारगुलायनांदों। ओरै थांबाय बियो। गासिबो दाबो बानायजोबाखै नै, हाजोबाखै, बानायगासिनो दाबो। दैसो सारदोंमोन नै। बे मेन गेट हाबग्रा जाहैबाय आरो बे साजायगासिनो। ओरै जाहैबाय साफा बानायगासिनो, ओरैबो बानायगासिनो। दाबो मेन स्टेजानो जाबावाखै। ओरै साइड गिदिंलाय जाबाय, ओरै दंबावो नै। नायनानै लादो। ओरैबो दंबावो ओरैजाय। दासो फ्लेग पस्टिं माबाखौ बानायगासिनो आरो। ओरैजाय मोजां मोनोना मोना नोंदि बानायगासिनो। गोसो थोयोना थोआ। ओरै बेकग्राउन्डजों ग्रिन आरो। गाबोन थाइसे प्रग्रामा। दा दाबो सिजारखौनो सेटिं खालामाखैनो, सिबजोब्बाय क्लिननो बेकग्राउन्डखौ। खोथाखौ माबोरै बुंनो हानो? ओरै नाहरदो, आं दा बे मेन प्रग्राम जागोन फैदों आरो, बानायगासिनो। आंदि नोंखौ मोजां मोनो सना। अननानै गाइसफोर आंदि मा? नोंखौ गोसो थोयो सना। नै नै नै, हेलौ ब्र, वा थाग्रा जाबाय नोङो। आंदि नोंखौ नै गोदोनि लोगोखौ लोगो मोनसै, लोगो मोनदों नै। नैबे स्टेज खालामग्रायाव थाबायना आसोला, बेयाव थाफैखायो आङो, बेयावनो थाफैखायो। ओमफ्राय दा बोरै दं? मोजाङैनो? ओंखायसो नुलाबाय थाथारोना नोंखौ। दा नै गोदोनि लोगोखौ एसे लोगो मोनदों आरो आं। दाबो बानायजोबनो हायाखै नै, दा स्टेजानो दंबावोसो। ओरैजायबो बक्सआ नै ओरैजाय बानायगासिनो, हाजोबाखैलै नै दाबो। दाबो प्रग्रामानो नै। ओरै माइकखौ ओरै फ्लेग हस्टिं माबा खालामगासिनो। ओरैजाय। गाइस, दिनैनि भिडिअ एसेनोसै। नेक्स्ट गाबोन लाबोफिनगोन आङो टाइम मोनोबा।